हेल' गाइस नै जोंना मा होनो अमा सावग्रा गोदान माबा नेम खान्थिजों मादै फैदों आरोना ओमफ्राय बिराद गोबावनि उनावहाय दिनैसो अमा थावख्रि आरोना लोगोफोर दिनैनि हगारनाय आरो दिनै लास्ट थारिखनि जोंना एकदम अमा थावख्रि दे अमा थावख्रिसो लोगोफोर एकदम ओरैबायदि सावग्रा फैदों आरोना जोंना गोदान माने सानैखौ बायना लाबोदों आङो जापाननिफ्राय ओरैबायदिखा नै निउ ड्रेन नालाय माबायदि हनै सावग्रायाबो गाजाखालै सयथिबो आं नुफेराखैमोन जिबनाव बिदि बिदि बार सिबग्राखौ ओमफ्राय जानो हागौ नैबे फैबाय थानाय 2025नि मडेल जानो हागौदां बियो ओरैबायदि आरोना आंबो 2025नि मायथाइनि ना नंगौ आंबो साबोन दं इदि मोजां हदियो मोजां ह एकदम जोंहा नै अमा थावख्रिखौ दिनैसो मोनजासिगोनलै अमा सिबनायाव टाइम गैया टाइम गैयाना बेदर थांगासिनो माबा दंबावो नायबाय था माबा दंबावो माबानो सिबाव दंबावो ओमफ्राय जोंना अमा सिबग्राया बिसो आरोना जोंना ओमफ्राय माबा दंबावो सिबाव लानानै दा गुरुसिना दे मोजां हदो दे गुरुआ बेनो माबा दंबावो जोंना ओरै बिथांमोना माने अमा थावख्रिनि माने बिगुर फुलागासिनो आरोना हगला हगसि खालामजोबलै आं दा बेलायाव थांसै आरोना दे मोजां फुदि आदा मोजां फुलै आं दा बेखौ टाइम गैला माने आं बेयाव अमा सिबाव दङ स' लोगोफोर आंनो आरोना भिडिअ लाग्राया नोंथांमोन नायलांबाय थादो एकदम बिसोरखौ थाइलेण्ड आरो जापाननिफ्राय लाना फैदों आरो अमा साफा खालामग्रा आरो जोंना ओरै बिथां दङ बिथाङा ओरैबायदि डायलग मेन होनो रोंगौ आरोना आरो बिथांखौबो लाना फैदों थाइलेण्ड जापाननिफ्राय आरोना अमा सिबनायाव आङो फुरा स्मार्ट माने रोंना फैखानाय बायदि आरोना माने रोंना फैखानाय माने रोंखानाय 100% आसामाव माने संग्रा सिबो नालाय संग्राया गोमाबाय दानि जुगाव बे सोलिला 2025 मायथाइनि बि माने संग्राया दानिया फांखा जगार नालाय ओंखायनो बेखौ अमाजों बेखौ सिबो आरो जोंना अमाखौ मोजां नोंथांमोना नायनो मोजां मोनोना बे भिडिअखौ ओरैबायदि जाहाथे बे भिडिअआ माने ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना लोगोफोर नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामदो ओरैबो दं नै जोंना लाइक खालाम शेयार खालाम अननानै सापर्ट खालाम गासिबो गोजोननाय मोनगोन नोंथांमोना नै आरोना ओमफ्राय गासिबो खालामखानांगोन साबसक्राइबारखौथ' गासिबो खालामखानांगोन नोंथांमोना दामाखा इन्टारेस्टखा भिडिअआनो गोजोननाय मोनबाय थागोन दंबावो नायनो लुगैबावगोन अमा थावख्रिखौ मोजाङै नोंथांमोना जाहाथे खोमोन दोंसेबो थानो मोननाय नङा एकदम मोजां हथारनांगोन बरिया हगासिनो दं नै बिथाङा आरो बेखौलाय मा खालामनो नागिरदों नोंहालाय अमा लायनो हाग्रा ना लासै लासै ओमफ्राय जोंहा आल्ट्रा गारिखौ मानिफ्राय मा होनो बबे जायगानिफ्राय लिंहरखो माजबाटावनिफ्राय ना ओमफ्राय जोङो मा खालामगोन भैरबखुन्द आरोना उदालगुरि दनस्रिखाजों गिदिंनानै जोङो दानिफ्रायनो लासै 18था साखा माने मा 2 थाला बिल्डिं थांगोन जोङो 2 थाला बासजों आल्ट्रा 2 थालाजों लासैनो आरो जेनेबा नोंथाङा माबायदि रंजागोन बे देग्लायनि बोसोर गोदान बे रंजानाय बोथोराव जोङो मोजाङै मोजां रंजागोन खिन्थु जोङो दुखु दाहा फुरा माने हगारसारनाय मोसायाबो जानो हागौ जेनेबा हगारसारनाय मोसागौ माने बै संसाराव जेरै मोसायो बिदिनो जोंहा गथ' गथाय लाङो नालाय जोंहा लासै लासैनो बागुरुम्बा बेखौ मोसागोन आरो ओरैबायदि इन्टारेस्ट जोंहा बर' बागुरुम्बाखौ बिराद इन्टारेस्ट मानसि जिउखौथ' मोनबाय थाया बेनिखायनो गोदान बोसोराव बेसेबां रंजाखा बागुरुम्बाखौ जोंहा बर'नियाव बागुरुम्बाखौ जोंहा हासिब मोनो नालाय
बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो स' नै नायलांबाव भिडिअ'आ जोबाखै लोगोफोर दामाखा गोलाव जागोन भिडिअ'आ अमाखौ दासो हांग्रा सावगासिनो दं हांग्रा सावगासिनो गाबोननि थाखाय नै दाबो नोंथांमोना जोबजासिम जोंनि भिडिअ'खौ नायलांबाय था जोबजासिम नायलांबाय था जोबोद मोजां नुगोन गाबोननि थाखाय दिनै आरो बेल' नङा बेल' नङा एसे नायथावा नुथावा बायदि नुदों गाबोन मोजां जालांबावगोन अमा सावनाया जोबोद इन्ट्रेस्ट जादों ना बोसोर गोदाननिजों दासो जादों दा बेफोरखौ अमा सावग्रा होनना बुङो अमा सावदों गाबोन भैरबकुन्द थांनायनि खौरां भैरबकुन्द थांनायनि खौरां ना दामाखा इन्ट्रेस्ट जाखागोन गाबोन आल्ट्रा बासजों थांगोन आरो आल्ट्रा बास थांगोन जों गाबोन फुङावनो मर्निं टु टुमरु जोङो 6टा बाजियाव थांगोन गाबोन माने दाउला गेसेरनि सिगां ओंखारजोब नोंथांमोना 6टा बाजियाव थांगोन गारिया जोबोद थाब फैगोन जाहैदों फुङावनो गथाय बिसि फिसाय गासिबो ओंखारजोबगोन अल फेमिलि आरो ना गाइस अके जोबोद इन्ट्रेस्ट जादों इन्ट्रेस्ट जादों सोरबा नायोबा नायनानै लाब हर बयबो लोगोफोर गाबोन माने जोंखौ सोरबाफोर माने लोगो हमनो गोसोब्ला एकदम भैरबकुन्द आरो ना लोगो हमनांगोन नै बेखौबो हागोन जोंना बिथाङा बोरायाखै दाबो सेंग्रायैनो दङ आंबो बे एरियानिनो आरो नै आंबो बेखौनो आं हमनांगोन आंबो थांगोन अमा थावख्रिखौ आं बुथारदों आरोना अमा थावख्रि आंनि आं बिसोरखौ माने लोगो हिसाबै गाबोन जानो लिंनांदों आरो गेजेराव माने पार्टि हिसाबै स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो लोगोसेनो नोंथांमोना बे बोसोर गोदाननि बोसोर गोदानाव माने मा होनो गोसो खुसियै एबा रंजानांगौखौ आं आसा खालामो बयखौबो जाहाथे बे बोसोर गोदानाव बयबो माने बोसोर गोदानखौ बयबो माने गोसो गोथारै बरायो एबा गोसो खुसियै बरायो स' नोंथांमोना गोदानब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो एसेनोसै बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन